मैया खोनादों, मैया नुदों जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे माने संग्रामि नेतामोन, खिन्थु दिनै सासे संग्रामि नेतानियाव माबायदि बेबायदि भाषा फैनो हायो, माबायदि बेबायदि खोथा फैनो हायो? जोंथ' इउनिटि आरो पिसनि खोथाखौनो आपिल खालामबाय थादों जे पलिटिकेल पार्टि बर'नि जायफोर दङ, बे इउपिपिएलानो जा, बिपिएफआनो जा, पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातियताबाद आरो जातिनि इसु आरो एजेन्डा, नेसनेल इसु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों, बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेसनेल फ्रन्टनि जि माने मिजु जि एकर्ड, बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि स्वजातिय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा, दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ? जोंहा बेखौ लानानै माने दुखु मोननाय दङ आरो बे बिराद मोनसे आनफरसुनेट इन्सिडेन्ट होननानै बुङो। दा बेखायनो बिथाङा बुंदों जे 60था समस्ति जायोबा आङो सोरखौबा 10 बार खुलुमगोन होननानै। दा बे बाथ्राफ्रा मानो रज'यो, मानो फैयो? पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बुंदों ना नोंथाङा बेखौ बादा होनो थाखाय बुंदों? जि समाव बड'लेण्ड आन्दलन जादों, बे समाव बिथाङा बुंबाय 110% बड'लेण्ड जाया। बिनि उनाव एकर्डआ जाबाय, एकर्डखौ बादा होबाय। बिनि उनाव आरो बिथाङा बे एकर्डआवनो उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा, सर्बानन्द सन'वाल, हाग्रामा महिलारि बिथां साथामबो बेयाव सहि होबाय। सहि होखांनायनि उनाव बुंबाय जे बे एकर्डआ बिराद मोजां, बेजोंनो जोंहा बड'लेण्ड जाहैसिगोन। बिनि उनाव एकर्डआ गाज्रि जाबाय, एकर्डनि हेंथायै खोथा बुंबाय आरो दिनै गोदानै बुंबाय जे 60था समस्ति जायोबा माने आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों। बिनि थाखाय नेसनेल लेभेल, स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभमेन्ट टु गभमेन्ट खामानि मावनो गोनां दङ। रुलिं अपजिसन इउपिपिएल, बिपिएफ जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ। दा बेखायनो समस्ति बांहोनाय, आठथा डिपार्टमेन्ट जि, एक नम्बराथ' सिमा बारायनांगौ, दुइ नम्बरा समस्ति बांनांगौ, बे मोनसे क्लियार काट। 3082खान गामि दङ, बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन, 40था समस्तिनिफ्राय 60था खालामनांगोन। आरो बेजों लोगोसेनो 40था जि डिपार्टमेन्टनि 39 रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों, एडिसनेल बेयाव आठथा डिपार्टमेन्ट एड जागोन, मोनथाम गोदान आरो मोनबाया एडिसन। दा बेफोरखौ लांनानै आर्टिकेल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स, एन्टि डिफेक्सन ल' आरो बेयाव planning commission, village council, municipal council seat enhancement खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन। आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै, दानि आथिखालनि युथ, जायफोरा लेखा गोरों, जायफोरनो इमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ, साख्रि बाख्रि नांगौ, जायफोरनि भबिसतआ सेकिउर जानांगौ, बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ, बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जाथि सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ, जोंनि आपिला बे। आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ प्रपागन्डा खालामनायनि खोथा गैया। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों, एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों, जों बेफोरखौ बुंनो लुबैया। खारन दिनैनि तारिखआव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालायोबा, जायफोरा आन्दलनकारि, जायफोरा सुक्ति खालामबाय, सरकाराव फैबाय, दिनै बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलारिनिमोन, दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव। दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइस खालायोबा, 95 भिलेज, एडिसनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै? एसटि हिल कार्बि आंलंनि इसुआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै? दिनै बेजों लोगोसे बिटिसिआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै? आरो बेनि अनगायैबो मानो बिटिसि सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया, एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ, बिटिसि फान्ड रुलनि बादै? बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइस खालामनो सानाखै। खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल, जोंनि गेजेराव सौग्राव सौसि, मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो। जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ, एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव सिक्स सिडुलखौ मजबुत खालामनानै जोङो पलिटिकेल जि जोंनि जि रयखा कबस, पलिटिकेल जोंनि जि राइट्स, बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ, एन्जय खालामनांगौ। फारसेथिं बर' कसारि काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै, समस्ति दानानै, बाजेट प्रभिसनखौ बारायनानै, बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।